हेल' लोगोफोर गुड इभिनिं आङो आरोना दहायथ' आं इन्ट्रडाक्सनखौ होखानाय जायासै ओमफ्राय आं दासो खिन्थिनो नागिरबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलाङोबा आं जोबोद गोजोननाय मोनगोन। दिनै गायहेन उवाल गुंग्रुं मुंग्रुं माइ सौनो रेडि खालामदों आङो नै माइखौबो ओरैबायदि ट्रिपालाव जेरै लामदों बिदिनो लानानै फैखाबाय आरो आंना जा मिन्थावानो लाजाया मानो होनबा जोंहा लोगोफोर दाबो ओंखाम गोरलैखौनो होनो मोनाखै बेखायनो दासो होनो रेडि जादों आरोना ओंखायनो शुरू हानै माइरं गोदान माइ गोदान सौनो शुरू खालामबाय आरोना ओंखाम गोरलैनि सौनांगौ आजिखालि माथो सौनोसो थिनथारो गस्ला गांनै गांनै मुरि खार'ना बे ना माथो दिसा दाखा बे माबाया प्लास्टाराव माबा जायो नालाय खामखाम जागोन जाया होखाबाय आङो गैया माने दिस्थ' जाखा मोनग्रा मोनाथाय माइयालाय फोराननायमोन साननै बिदि फोराननायमोन गोदोहाय मिसाई उन्दैफोरा दावराव जाबा फैसोबाव न' सिंनिफ्राय नायहरबा फैसोबाव बिलिफाङाव सौनायनि रायहरगासिनो हनै दिनो मामिनालाय मा खालामहोखोयो गथ'आ खरसे खरनैनो बिदिखौ उवाल खनसे सौनो खरसे माबानाय दिस थाखा नादे मादे मिथिबाय आङो एक्सुलि फुल खालामबाय ना मोनसे संग्राय लाबावनोसै Jelly. Ini gabung besar, semua nang buat apa ini? Khusus kayak pindah dari bawah sih. Mana nih?
माइरंखौथ' बारा बुरजा सौखायाखै फारलासेल'खामोन नालाय मानो होनबा माइखौसो गोदान माइरंनि थाखाय फुजा होयो होननानै जेनेबा दा आजिखालिथ' बोथोरा फुरा सोलायजोब्बाय जाय माइया बांसिन जायो बेखौनो खेथि खालामग्रा मानसिफोरा बेखौनो गायनो लुबैयो नालाय थ' बेखायनो दानि जुगाव माइ फिसाफोरखौसो गायो मालाबाबो माइखौ गायला माइसाफोरखौसो गायसै नालाय ओंखायनो जोंहा माइरं गोरलै होनायफ्राव बिराद खस्थ' जायो आरो माइखौ बेबायदि एभेलेबेल मोनखाला नालाय फारलासे फारलानै हिसाबजोंसो बायसै सेरसे सेरनैजोंसो माने बिदि बायनानै लाबोसै जोंहाबो फारलासेल' लाबोदोंमोन दा बेनि गेजेरावनो सेरसे 1.5 केजिसोनि जख'खौनो जोंहाथ' लोखि सिङाव दोनो नालाय बेनि थाखाय लाखिबाय माइ गथा ओमफ्राय आङो नै माइरंखौ बेसेबां खस्थ' मस्थ'नि गेजेरजों एसेबांखौ आङो संनो हाबाय आरोना ओंखारबाय खुनुरुखुम माने 3 केजि 3.5 केजिसो जानो हागौ आरोना एसे मार दोनबाय नै माइरंआबो बारा फुरदिया आङो ओरैनो फुलाबायनानै दोनबाय आरोना खस्थ' मस्थ'नो सालिख'वासैबो आं एंखुरखौबो सालिख'वासै आरो नैबे माइरं एकदम फुरा बेवहाय गरसेबो एंखुर मोननाय नङा आरो बेखौहाय आङो माइगाब सालिबाय थानाय समावहाय खर' सिखांनायखौ बासिनानै दोनबाय थ' बेखौहाय मा होनो जेनेबा फुजायावहाय सान्थिफोराव जोंनियाथ' धर्मआव बेबायदि माइरं गथा होफानानै गाइखेर सान्थि होनायाव माइरंखौ मासबि होथारनांगौ नालाय बेखायनो खर' जनाय माइरंखौ होनो हामानो ओंखायनो आं सालिख'नानै बे खर' जाखांनायनि माइरंखौहाय आं फुरा गरसेबो एंखुर गैयि माइरंबो दोनबाय आरोना फुरा बोसोरसेनि थाखाय आङो एसे होनो हानाय बायदिल' एसेल' बांद्राय बुरजाबो दोनखायासै बयामाव सोनानै लानोसै जाहाथे बासि नाङै बायदि आरोना ओंखायनो आं आराम सानद्रिजों सालिबाय थानाय समाव ओंखारनायखौनो दोननानै लाबाय आरो